Honorable Speaker of the House, दिनै ब्रिक एकदम ब्रेकिं निउस लाना फैदों नोंसिनि सायाव एकदम ब्रेकिं खाथार बाथ्राया कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारनि दाबिखौ बर' सिख्लाफ्रा रिजेक्ट खालामबाय। मानि थाखाय रिजेक्ट खालामदों? बर' सिख्लाफ्राबो जोंनि खौरांगिरि आंनि आमाइनि फिसालानाव फोरमायदों। दसे उनाव मोनथिगोन। आं दा नोंथांमोननो फंनैसो बाथ्राखौ बुंना दोननो नागिरदों। बडलेण्ड टाइगारा बे दाबिखौ मानि थाखायनो दा जोबोद दुखु आरो जेम्स एक्टरजों सौजानाय अहेब सौजानाया एकदम थथामारा बायनाया डाक्टराबो फाहामनो हायाखै आरो डाक्टराबो आखाइसो थिखांबाय होननानै बुंदों। दा बियो जेने थेने फेबिकुइक आथा लगायनानैबाबो इउटुबाव बायदि बाथ्रा बुंगासिनो दङ आरो बिनि फिसालाया फोरमायहरनाय बायदिब्ला गोबां इउटुबारफोरनाव कल खालामै खोन्थाहरदों बिनि बिफाया गिदिर मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाबाय गावनि बिहामजोखौबो देनां बिजामादै बिहामजोखौबो एकदम सारि फानग्राखौसो लागोन होननानै बिथाङा माब्लाबा जौ लोंनानैबो न'आव बखिबाय थायो होननानै आरो माब्लाबा सिमां मानि बखिलायनाय जाबाय होननानै बिनि फिसाला गेजेरा खोन्थाहरदों। आंनोबो खोन्थाहराखै नाथाय आंनो सासे इउटुबारा एकदम प्रुफ देखायहरथारबाय नंमारगौ थारैनो। आरो मोनसे ब्रेकिं खोथा ब्रेकिं निउस नोंथांमोना मिथियाखै जानांगौ। NIA बेखौ नागिरै मोनथिबाय कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारा बर'नि जोबथा राजा इरेगदावनि बिसालथिसो एकदमबारे बिसालथेथारनो NIA इखौ प्रुफ खालामबाय। एकदम रानि इन्द्रुप्रभानि बिनानावसो एकदम बिजामादै कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारा NIA दिहुनबाय ब्रेकिं निउस बडलेण्ड टाइगारनि दाबिखौ बर' सिख्लाफ्रा रिजेक्ट खालामबाय। बे दाबियाव बर' सिख्लाफ्रा एकदम गनायनाय नङा। बे दाबिखौ जों मानिना लानो हानाय नङा होननानै बर' सिख्लाफ्रा दाबि देखांदों। आरो जोंनि आमाइनि फिसालानि खौरांगिरिनि सायाव ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों। गोदो एकदम कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारा बर' सिख्लाफोरखौ बस्था बुख्राब मोनामो होननानै बासिदोंमोन। बेनिखायनो बर' सिख्लाफ्रा दुखुजों मोनसे मेथाइखौबो सुजुलाय लांदोंमोन। ओरैबायदि मेथाइमोन गोसोखांदो। नोंबो नागिरो सायाव ने सारि फाननाय आदा सारि फाननाय नोंबो नागिरो सायाव ने सारि फाननाय आदा सारि फाननाय। आसा मेथाइ दंबावोमोन मिउजिक सिउजिक दंबावोमोन माब्लाबा गोसो जायोब्ला नोंसोर खोन्थागोन। आंहाबो बारा सम गैया बेफोरबायदि मेथाइखौ खनना होनो। आरो बर' सिख्लाफोरनि बे दाबिया रिजेक्ट खालामजानायनि उनाव आरोबाव सासे बर' सिख्लाया बुंदों बिनि गोसो थोनाया रावबो नङा एकदम आफ्रिकायाव जुलि जाहैनाय सनिया कुइनमोन। ब्रेकिं निउस नोंथांमोना मोनथिना ला एकदम कलितानि बिजामादै बडलेण्ड टाइगारनि एकदम एक्स माने गोसो थोनाया बिनि मा होनो इखौ एकदम इंलिसखौबो बारा रोङा बर' फरायनाय नालाय सनिया कुइनमोन। सनिया कुइना बिनि दुखुआवनो बर' सिख्लाखौ नाङा होननानै आखाइ दिखांनानै आफ्रिकानि हुलाबारि सरि माबा गोसोम गोफा माबा एकदम हराव सौदुलायनाय खोमसि खोमलाव सौदुलायो बेजों जुलि जाहैबाय। आरो मोनसे खोथाखौ बुंलांदों सनिया कुइना जत टका आसे तात बर' सिख्ला आसे होननानैबो बाथ्राखौ बुंलांदों। ओरैबायदि बुंलांबावदों बर' सिख्लाफोरखौ एकदम नोंसोरो जाबायदि थांखि लादों लाबाय था। बेयावनो सासे बर' सिख्लाया बुंबावदों नों बायदि आफ्रिकायाव आं जुलि जाया गोनां जायोब्ला बर' सिख्लाफ्रा जोङो एकदम हिनजाव थाखानायफोरजोंनो सानै साथामबाबो बिहारि जानानै जुलि जागोन होननानै बेफोरबायदि थांखि लादोंमोन। आरो बे थांखि बायदियानो सासे हौवाजोंनो खायफा साथाम गाहाम बर' सिख्लाफ्रा थांखि लानानै जुलि जानानै एकदम बर' हारिखौ जौगानायाव बर' हारिनि सुबुं फेहेरनायाव दासिमबो खामानि मावगासिनो दङ होननानै जोंनि खौरांगिरिया फोरमायहरदों। आरोबाव बारा बाथ्राखौ गोलाव खालामला नोंथांमोना ब्रेकिंखौ नुखाबाय। बर' इउटुबारफोराबो मोनसे दाबि देखायबावदों बिथा बेफोरबायदि अर सुनायाव गोबाङानो खामलावजोबलांनानै दासिमबो एकदम बिगुर बेरलाबजोबनानै दङ होननानै बुंदों। आरो मोनसे खोथाखौ जोंनि बर' खौरांनि सायाव बुंबावदों माने जोङो बेनि मेन मामोन इखो
मायावमोन चिरांमोन नामा चिरां ना मायावमोन बावगारबायना बे बाइकजों होसो जानाया बेयाव मानि थाखाय बियो दसेनो ओंखारनानै भिडिअ बानायदोंमोन बेनि मेन थांखियानो जाबाय बेनि बाइकआ थाव जोबदोंमोन बेनि उनाव बे खारनो हायाखैमोन बेनि उनाव मा खालामगोन मा मागोन भिडिअ रेकर्ड खालामनायावनो गोबां मानसिफ्रा बुनो फैदोंबाबो माने बुनो फैनायफ्राबो बुनो हायाखै होननानै खौरां फोरमायदों बाट बुनो फैदोंमोन मादोंमोन बेखौ मिथिया एकदम इयुननि खोथासै आरो माने जों बेफोरखौ सावरायनो गोनां गैला आरो गोनांबो गैला थांखांनाय अखा खांनाय खफ्रि हमनाय माबा माबि एकदम ओरैसो जालाङो आंहा ओंखाम संनो टाइम जाबाय रायजोफोर दिनैनि निउसआ एसेयावनो जोबां जालांनोसै जोंनि निउस माबा खौरांगिरिया ओरैबायदि बुंहरबावदों दिनाव 1 GB बे 1 GB नि निउसखौ आं हरजोबनानै एमबियानो जोबो आंहाबो बेलेगजों वाट्सएपआव सिख्लाफोरजों लाइन मारनांगौ मानांगौ होननानै बुंहरदों आरो दा बे दंफां सायावसो दङ दाबो आंनो हरगासिनो दङ रादाबानो एकदम स्क्रिनाव जाखांफैबाय थायो आं बेखौनो बुंबाय दङ बाट बे ब्रेकिं निउसआ दिनै एसेयावनो जोब्बाय नेक्स्टआव हरबावगोन बियो एकदम दिनै एमबि गैला होनदों एकदम 200 MB ना माल' दं होनदों बे 200 MB खौ सिख्लाजों फट' हरलायनांगौ होननानै बुंदों माबा मेसेज गेलेनांगौ होननानै बुंदों ओंखायनो गाबोन नेक्स्टआव निउसखौ नेनानै थादो